सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय 75 नं सुतिया समस्तिनि भट केन्द्र दबदबि रंपुर गुदि फरायसालिया गोबां साननिफ्रायनो थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव मानसिल दैजों खुरखालांनायनि लामायाव। गामिनि सुबुंफ्रा फोरमायनाय बादिब्ला सरकारनिफ्राय जा एसे रां अनसुंथाइ मोन्दोंमोन बेजोंनो दैमानि दैखौ दानखेहरदोंमोनब्लाबो दैया गोबां देरनायनि जाहोनाव बायफिनबोनानै गुदि फरायसालिनि 5 मिटारल'सै होनना बुंथियो। जोंनि बे दबदबि रंपुर गुदि फरायसालिया जोंनियानो गिबिसिन मोनबाय सरकारि जानाया। दा जोंहा 1978 मायथाइयाव जोंहा बे सरकारि जादोंमोन। दा बे सरकारि जानाय स्कुला जोंहा दिनै फैयै फैयै बेसेबांबा बोसोर जाबोबायमोन। दा बेवहाय जों स्कुलखौ बासायनो सानबायबो दैमानि थाखायनो जों बासायनो हायाखिसै। मानो होनब्ला जोङो बेखौ बासायनो थाखायनो जों गुबुनथिंबो दानलायलायनानै हरबाय। बेवहायबो सरकारनिफ्राय एसे एनै जों अनसुंथाइ मोन्दोंमोन। अनसुंथाइ मोननायाव जोङो बे जोंनि सरकारि दबदबि रंपुर गामिनि अनुस्थानखौ बासायनो थाखाय जोङो मोनसे लामाथिं दाननानै हरदोंमोन। दा दाननायावबो थाङाखिसै, बे बायफिननानै आरो गोदानै फैफिननानै दा स्कुलखौनो गुदिसिम मोनफैबाय। नै जोंहा दा खुरखागासिनो दं। दा जोंहा बेवहाय 1 माबाबो जाला, जोंहा 5 मिटारबो जाला, खुरखाथारनोसै। गाबोनहालागै खिजानि थांनोबो हागौ। बेनिखायनो आं सानो माबाफोर जोंहा सरकारनिफ्राय माबाफोर जोंहा अनसुंथाइ मोनबावगोन नामा होननानै जोङो आसा खालामो। मानो होनबा जोङो बेखौ दबदबि रंपुर गामिनि रायजो राजाफ्रा बहुद जुजिसेयावबो जोङो बेखौ लाखिनो हायाखै। आरो अननानै सरकारा माबाफोर मोनसे जोंनाव अनसुंथाइ हरोबा जाहाथे जोङो बे सरकारि स्कुलखौ बासायनानै लाखिगोन होननानै आं आसा खालामो। आरो जाहाथे जोंनि रायजो राजा गथ' गथायफ्रा बेवहायनो फरायसालियावनो फरायनानै गोबां देरलांबाय, साख्रि बाख्रि मोनहैबाय। बेनिखायनो आं सानो बे अनुस्थानखौ मोजाङै मोजां जों फोथांनानै लाखिनो सानदोंमोन। बेहाय आरो मोनसेल' नङा, बेवहाय जोंहा आरो भट केन्द्रबो दङ। जोंहा बेहाय भट केन्द्रआबो जोंहा बे अनुस्थाना गैयाबाथाय भट केन्द्रआबो जोंहा गोदाव सोराव जाहैगोन आरो। मोनबेसे गामिया बे फरायसालियाव फरायफैयो? मोनबेसे गामिनि गथ'फोरा बे फरायसालियाव फरायफैयो? आदसा, बाहाय मोनबा गामिनिफ्राय फैनानै बाहाय जोंहा दबदबि रंपुर बि दं, आरो दैमुगुरि दं, बेनिफ्राय बिथिंजाय जोंहा सान्थिपारा दं, आरो निजोमपुरि दङ। बे दै बारनानै फरायफैनांगौ गोनां जायो नामा? दै बारनानै फरायफैनो गोनां जायो। मानो होनबा बिथिंजाय दैमुगुरिनिया जोंनि दै बारनानै फैयो, बेहाय बहुद खस्थ' जायो बिसोर थांलाय फैलाय खालामनो थाखाय। बेहाय जोंहा दालां दुलांबो गैया, जेबो गैया। बिनि थाखायनो सानो आरो अननानै जाहाथे सरकारफ्रा माबाफोर अनसुंथाइ होयो खोमा होननानै जों आसा खालामो आरो, माने अननानै। बेखौ रायजोआ जेबो माबाफोर राहा लागोन नामा? जेनेबा जुदि सरकारनिफ्राय मोनसे राहा मोनाब्ला? सरकारनिफ्राय राहा मोनाबाथ' जोङो माबा मोनसे औवा खांनानैबाबो, माबा मोनसे खांनानैबाबो जों बेखौ थुथे थुथा खालामनानै जोङो बासायनो थाखाय जों सेस्था लानांसिगोन। मा खालामनो, उफाय गैया। जों गामिया दबदबि रंपुर गामियाथ' ओरैनो दुखिया रायजो आरो जों मा अबाव थाखा फैसा मोनस्लाबनो। जोङो नांगौबा थरसे थरनै औवा खांनानैबाबो जों बेखौ थुथेनायनि राहाखौ लानो सानदों आरो।